Hello everyone, welcome to my YouTube channel. This is Freedom Collection. Omphay dini mane आङो फुङावनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना दिनै आहा माबा फ्लिपकार्टआव अर्डार खालामनाय दंमोन आरोना मोनसे बुस्थु अर्डार खालामदोंमोन आं नोंथांमोना दा नुगोन मा बुस्थु अर्डार खालामदों आं बेखौ नोंथांमोना नुगोन आरो आं दा बेखौनो लायनो थांनो ओंखारबाय दायो आङो माने मेसेज हायबाय आंनियाव दिनै डिलिभारि जागोन होननानै ओमफ्राय दा आङो बेनि थाखायनो ओंखारखाबाय आरोना लायनो थांनोसै होननानै दा मात्र डिलिभारि बयनि कल हायाखै बे कल हायबानो आं न'निफ्राय थांनोसै मा होननानै मा होनो दिनै आं मा बुस्थु बिहरदों बे फ्लिपकार्टआव मा बुस्थु बिहरदों बेखौ नोंथांमोननो खिथिगोन दा आनबक्सिं खालामनानै मा बुस्थुखौ आङो आंनि नांगौ जादोंमोन आरोना बे नांगौ जानायखौ आं बिहरबाय बेखायनो नोंथांमोनाबो नायलांदो दिनैनि ब्लगखौ माबायदि जायो आंनि ब्लगा नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौ मोजां मोनदोंबा चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो कमेन्टआव माबायदि मोनदों आंनि भिडिअ क्वालिटिफोरखौ आरो ब्लगिं स्टाइलफोरखौ माबायदि मोनदों एसे फोरमायहरबानो जाबाय आरोना नोंथांमोना जुदि कमेन्ट खालामना फोरमायहरोबा माने आङो माने माबाफोर बानायबावनांगौ दोङोबा माबाफोर मोजां बानायनांगौ दोङोबा नोंथांमोना आंनो खिथाहरबानो जाबाय होमबाना आं नोंथांमोननि बुंनायखौ माबानानै आं माने मोजां सायाव मोजां बानायलांनो नाजागोन आरोना नायलांबाय थादो होमबालाय आं मा बुस्थु बिहरदों बेखौनो नै मा होनो आं मा बुस्थुआ सफैबाय आरोना अनलाइनाव बिहरनाय बुस्थुआ सफैबाय डिलिभारि बया होना गालांबाय ओमफ्राय दायो एखौ आनबक्सिं खालामसै माबायदि दोङो ओमफ्राय आनबक्सिं खालामबासो मा बुस्थु दोङो बेयाव नुसिगोन आरोना नोंथांमोना दायो नायलांबाय थादो आनबक्सिं खालामनायखौ आनबक्सिं करिम आरो इदिया Unboxing खालामगासिनो दायो मा बुस्थु वाव मा बेलाय बक्सआ बेसेबां फिसा बेसो हेलमेटआव लगायग्रा मट' ब्लगनि थाखाय बिथाङा मट' ब्लग रायदानानै 220 दंबावोसो आसला नै बेनोमोन आरोना बुस्थुआ ओरै लगायसिगोन हेलमेटआव ओमफ्राय इयाव मबाइल सेटआप खालामसिगोन नैबेयाव हेलमेटआव लगायना नायदो मा दंबावो आरो नैबे बुस्थुआ हायफादों आरो मा बुस्थु बेलाय स्टेन्ड बियो माने मबाइलखौ दिंग्रा आरोना इयाव स्टेन्ड आरोना मबाइल स्टेन्ड ओरै बोखाव जायो नै बेखौबो होफानांगोन नामा हेलमेटआव बेखौ होफाबासो इयाव मबाइला थाबथागोन ना मबाइलखौ ओमफ्राय नैबेखौ नैयाव लगायगोन आरोना नै ओरै guys आं दायो माने स्टार्ट खालामबाय आरोना बाइकखौ नायनो र' स्टार्ट खालामबाय ओमफ्राय दायो नायनो र' सेट खालामनानै माबायदि जादों बेयो जानाया जादोंना जायाखै नायनो नामायदों माने भिउफोरखौ नायदों आरोना आङो मा होनो जादोंना जायाखै केमेरा सेटआप खालामनाया जुदि मोजां जादोंबालाय सेटआप स्टाइलखौ बेयावनो दिनसै जुदि मोजां जायाखैबा सेटआप स्टाइलखौ सोलायगोन आरोना आं बेखायनो माने टेस्टिं खालामनायथिं फैदोंमोन नायबानो जाबाय नोंथांमोना माबायदि नुदों आं नायहैग्रोनि र' भिउफोरखौ माबायदि नुदों माने सेटआप खालामनाया जाबाय आरोना माने लागायखांबाय ओमफ्राय टेस्ट खालामनो नायदोंमोन आं ओमफ्राय गासिबो जाजोब्बाय आरोना एसे मा होनो क्वालिटिया एसे बारा मोजां नङा एसे मावो आरोना माने पिज्जा सिस्टेमा बारा मोजां नङा बे पिज्जाया मा होनो एसे रोजा जानाय मोनबा मोजां रोजा नङाना फिसाखाय पातलाखाय बारा मोजां जायाखै आरोना होमबाबो जाबाय नायबानो जाबाय सिनेमेटिक सर्ट होगासिनो आं बिसोरो नायबानो जाबाय माबायदि नुदों
आरो थांसै आं So guys, आं दायो लानानै हायफिनबाय आरोना दायो आं न'आव थांसै न'आव थांनानै ओमफ्राय दायो न'आव थांनानै आंनि सेटआपफोरखौ माबायदि मोनदों नोंथांमोना बुंबानो जाबाय ओमफ्राय आं दायो न'आव थांग्रोनोसै आरोना बे जाबाय जोंनि थांनाय लामा आं तिनालियाव फैदोंमोन आरोना तिनालिनिफ्राय न'आव थांफिनबाय दायो नै बिराद हिदार लामाया जोंनिथिंनिया खारखाव होनोबा बिराद मोजां जायो जोंनिथिंनि लामायाव बे रौताथिंनि मेन हाइरडनि बायदि जाया रौतायाव आं जिखुनुबा बिदि हाइरडनि बायदि जोंनि लामाया दौरा दौरि गैया आरोना माने एकदमबारे स्लिम पाक्का गोनजाखा आरोना पाक्का माने पाक्कायानो पाक्काखा ओमफ्राय स्लिम माने एकदम माबा गोनजा आरो प्लेन गोनजा बादल' बुदलि जेबो गैया माने दायो जोङो माने बिथिं दायो फैबाय थायोब्ला माने एकदम खारहोखाबाय थायो आरोना खारहोखाबाय थायो दा नै आंबो खारहोदोंमोन ओमफ्राय खिन्थु आं बारा खारहोआखै बारा खारहोनो सक गैया आङो माने गिनाय मोनो आरोना खारहोनो थाखाय नायलांबाय थादो नै बेनो भिउफोरखौ नाय आइयाव गिर्जा मोनसे बिराद गिदिर दङ इयाव माने स्कुलबो दङ आरोना मा होनो दायो बेसेबांबो बोसोरनैसो जाबायमोन नामाथाय इयाव स्कुल गायसननाया ओमफ्राय गिर्जाबो गायसनबाय आरोना इयाव गिदिर दङ जेरै इयाव दा गथ'फोरखौ हस्टेलबो लाखिबाय हस्टेल रुमबो बानायनानै दोनदों आरोना इयाव सोरबाफोर दिननो गोसोबा बे रौता गेटआव फैनानै दिनफैनो हागोन इयाव सोंफैनानै माबानो हागोन आरोना सोरबाफोर इंलिश मिडियाम जेरै मिसनाथ' इंलिश मिडियाम जाखायो गासिबो मिथिखायो बेनोसै आरोना दिनैनि आं जाखिनि आनबक्सिं खालामदों बे आनबक्सिं खालामनायनि भिडिअआ बेनोमोन केमेरा बहायनो थाखाय हेलमेटआव माबा खालामनो थाखाय हेलमेटनि सेटआप लायदोंमोन आङो बे सेटआपानोमोन आरोना आंनि दिनैनि लायनांगौआ ओमफ्राय दायो नै जोंनि हाबग्रा लामाया नै बिथिं आरोना जोंनि हाबग्रा लामाथिं आं दायो हाबलांनोसै जोंनिया नै बिथिंनो गाज्रि लामाया जोंनिथिं बिराद लेथ्राखा लामाया खिन्थु मोजाङानो सलायजाबाय थायो लेथ्राबाबो सलायसाबो आरो जोङो बेयाव दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोन्दों एसे कमेन्ट बक्सआव खिथाहरनो टेक खालामनानै खिथाहरबानो जाबाय ना मा बुङो आरो नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरो गाबोननिफ्राय फैबाय थागोन मोजां मट' ब्लग नोंथांमोना आंनि चेनेलाव मट' ब्लगबो नुलांसिगोन आरोना दसे माब्लाबा मट' ब्लगबो नुसिगोन माब्लाबा बिदिनो आरोना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय See you next video लोगो मोनगोन बाय गुड नाइट गासिबो उन्दुना थादो दायो आरामनो ना मा बुङो इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार मुझे नहीं पता मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए कैसे ना कैसे करके मुझे चाहिए इतना जिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें जिलाऊं मुझे चाहिए ही चाहिए तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए अब मैं भी जा रहा हूं मुझे पैसों के पीछे भागना है बाय।